हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय आं दिनै मोनाबिलिनि समाव मोननै आपडेट लाना फैदों रायजो राजाफोर जों गिबियावनो सावरायगोन बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर होननाय जायगायाव सासे हिन्जाव मानसिखौ गथ' गोरलै गोनां हिन्जाव मानसि बिथांना सानै गथ' दंमोन सासेयाथ' उन्दैथार माने गाइखेर जायो आरोना बिमानि हारखौनो गाराखै बे अबस्थायावनो हिन्जाव मानसि सासेखौ माइरं जावबाय थानाय समाव सासे हौवाया गावनि हिन्जावखौनो गोदनायाव दाननानै बा गोदनायाव हानानै डाइरेक्ट बुथारदों आरोना बेनि सायाव गोबां दुखु मोनदों आंबो रायजो राजाफोर बेनि थाखायनो मोनाबिलिनि समावबाबो भिडिअ खालामबाय बे जाथाया दिनैनि नङामोन दे मैया ना दाखालिनिमोन रायजो राजाफोर आं नुनायाथ' नुबायानो दंमोन नाथाय अब्लाबो आं मोजां बेनि सोमोन्दै मिथिनो थाखाय भिडिअ खालामाखैमोन रायजो राजाफोर दिनै आं दहाय मोनसे भिडिअ नायदोंमोन ना रायजो राजाफोर बेयाव मोजाङै मिथिना मोनबाय आरोना बे जाथाया जादों मिथिबायना सासे हौवा मानसिया माइरं जावबाय थानाय अबस्थायाव गोदनायाव दाननानै बुथारनाय नि जायगाखौ आं दहाय मोजां मिथिना मोनबाय बेनि थाखायनो आं दा मोनानि समाव भिडिअ खालामबाय मोना माने मोनाबिलि आरोना रायजो राजाफोर बे मोनाबिलिनि समाव भिडिअ खालामबाय रायजो राजाफ्रा मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय बा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला बुजिगोन जों गिबियावनो सावरायगोन आरोना बे हिन्जाव मानसिखौ दानथारनायनि सायाव आं बेनि सायाव बुंनो सानो दे जोंनि हौवा माहारिफोरखौ रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि हौवा माहारिफोरना गोबां जौजों गोदोना थायो मिथिबायना गोबां जौ लोङो जौ लोंनानै न'खराव मा नांगौ मा नाङा बिसि फिसानो मा नांगौ बेखौ जेबो मिन्थिया जेबो उदियास लाया हिन्जावा जुदि माबा मोनसे खोथा बुङोब्ला जोंनि हौवा माहारिफ्रा मा खालामो मिथिबायना रायजो राजाफोर जाय जाय खालामो दै आं बेखौसो बुंदों गासिखौबो बुङाखै जाहाथे हौवा माहारि होननाय लोगो लोगो गोबां जोंनि हौवा माहारिफ्रा गाज्रि मोननो हागौ नाथाय गाज्रि मोननो नाङा बे दा जि जाथाय जादोंना आं गोबां दुखु मोनदों बेनि थाखायनो भिडिअ खालामदों रायजो राजाफोर जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायलांबानो जाबाय अब्ला बुजिगोन जों हौवा माहारिफ्रा मिथिबाय फुङाव सिखारनाय लोगो लोगो जोङो मिथिबायना मोखांखौ माजों सुयो मिथिबायना रायजो राजाफोर जोंनि बर' मानसिफ्रा गोबाङानो मा खालामो मिथिबाय सिखारग्रा मा खालामो जोङो जुमायजोंसो खुगा सुयो माने फुङावनो जुदि जुमाय लोङोब्ला ना आरो जुमाय होननाय बुस्थुखौथ' जों हारसिं माब्लाबाबो लोंखाया हारसिं लोंनानैथ' माब्लाबाबो खहाबखाया नामा रायजोफोरना जोङो मा जायो मिथिबाय बेरेफुंजानिनो लोगो लाबाय सोरजोंबा बा मोजां पार्टनारफोरखौ जुमाय लोंग्रा पार्टनारफोरखौ लोगो लाबाय साब्रै साबा बेयाव मा जासिगोन जुमायखौ फुङावनो लोंना लाबाय जुमाया फेसिगोन अब्ला मा खालामगोन बियो मिथिबायना अबा हाजिरा थांनो अबा खामानि मावला अब्ला मा जासिगोन सानावथ' सानसे जुमाय लोंना थासिगोन मोनाबिलियाव न'आव हाबफैसिगोन अब्ला हिन्जावा बुङोब्ला मा जायो मिथिबाय रायजो राजाफोर अब्ला नांलायसिगोन हिन्जावा बुङोबाथाय हिन्जावनि सायाव टारगेट लासिगोन हिन्जावखौ दानथारनो बुथारनो बेबायदि बुंसिगोन ना रायजो राजाफोर नाथाय बेबायदि जानाङा मिथिबाय बेबायदि जायोबा जोंबो गोबां दुखु मोनो मानो होनना बुङोब्ला जौखौ लोंनांगौ दै जों लोंनाङा होनना बुङा मिथिबायना रायजो राजाफोर जौखौ जोङो लोंखायो जोंनि बर' हारिनि गेजेराव बांसिनानो लोङोना 100%आव 90%सोआनो जुमाय लोङो अब्लाबो जों जुमाय लोंनायखौ जेबो गाज्रि मोना मिथिबायना जों माखौ गाज्रि मोनो मिथिबाय जुमाय लोंनानै माबा मोनसे खामानि मावनांगौबा खामानि मावनांगौखौ मावा बावगारना थायो जुमाय लोंनानै जुमायजों गोफबना थायो जेबो खामानि मावला जुमाय फेबाथाय न'आव उन्दुना थासिगोन आरो जुमाय लोंनानै बेबायदि एकदम खोनासंथावै बाथ्राफोरखौ बुंसिगोन बेबायदियावनो मा जायो फिसा फिसौजों न'खराव नांलायसिगोन हिन्जावजों नांलायसिगोन मिथिबायना रायजो राजाफोर नाथाय बे दानथारनायनि सायाव आं सावरायगोन दे मिथिबाय जाय हिन्जावखौ माइरं जावबाय थानाय अबस्थायाव दानथारदों गावनि हौवायानो दानथारदों गोदनायाव दाननानै दानथारदोंना रायजो राजाफोर बे फट'खौ आं स्क्रिनाव होना होगोन दे ब्लार खालामनासो होदों दे आं रायजो राजाफोर मानो होनना बुङोब्ला बेबायदि इउटुब फेसबुकफ्राव डाइरेक्ट थैलि लाला गनायखौ बेबायदि होनो गाज्रिना बेनि थाखायनो आं फट'खौ ब्लार खालामना होदों रायजो राजाफोर नायना लाबानो जाबाय बे जाथाया बबेयाव जादों होनना बुङोब्ला आं आरो खनसे बुंबावगोन बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर होननाय जायगायाव जादों दै रायजो राजाफोर बे जाथाया दाखालिनिनोमोन नाथाय आंबो नुदोंमोन दै फेसबुक इउटुबफोरनि गेजेरजों नुदोंमोन नाथाय आङो माने बेनि गुबै जाहोनखौ बा गुबै मा जायगायाव जादों बेखौ मोनैनि थाखाय
मोजाङै मिथिनो थाखाय आं बेयाव बेनि सायाव भिडिअ लाबाखैमोन रायजो राजाफोर, नाथाय आं दिनै भिडिअ लाबोबाय। नाथाय जोंबो गोबां दुखु मोनदोंना गावनि हिन्जावखौ मिथिबायना, जोङो हिन्जावखौ सोरनिबा न'खरनिफ्राय थैस' थांस'नि थाखाय बेखौ मा खालामो, लाबोनानै जुलि खालामो मिथिबायना। रायजो राजाखौ लानानै इसोरखौ साखि दोननानै जोङो गावनि हिन्जावखौ थैस' थांस' बा थैजासिम जुग जुग आङो बे हिन्जावजोंनो रायजो जागोन होननानै हिन्जावखौ लाबोयो मिथिबायना। बिनि उनाव मा खालामो जोंनि गोबां हौवा मानसिफ्रा दे हिन्जावा मा बुस्थु, हिन्जावा न'खराव मा मावो, फिसा फिसौनो मा जाहोयो, बेखौ जुदि जेबो उदिस लायाबा हौवा जानानै जों जुदि हौवा मानसिया लाबोनानै होफैनो हायाबा हिन्जाव मानसिया बबेनिफ्राय होफैगोन ना, बबेनिफ्राय जाहोगोन, बबेनिफ्राय लोंहोगोन, फिसा फिसौनो गाननाय जोमनायखौ बबेनिफ्राय होगोन। नाथाय जायफ्रा बिदि जायो मिथिबायना रायजो राजाफोर, आं बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायो। मानो होनना बुङोब्ला जों हिन्जावखौ सनमान होनांगौ, हिन्जावाबो हौवाखौ सनमान होनांगौ। मानो होनना बुङोब्ला बेबायदि जुमाय लोंनानै जौजों गफबनानै थायोब्ला मिथिबायना, जौखौ जों गासिबो लोङो मिथिबायना, जों गासिबो लोङो, जौखौ लोङा नङा, नाथाय जौखौ जोङो माबायदि टाइमाव लोंनांगौ, मा समाव लोंनांगौ बा माबायदि लोंनांगौ जों बेखौ बाहायनो रोंनांगौ मिथिबायना। जोंनि मानसिफ्रा मा खालामो, मोखां सुनायनिफ्राय जुमायखौ लोंसिगोन, सानसे लोंसिगोन, खामानि दामानि गैला। बेबायदि जुदि जौजों गफबना थाबाय थायोबा न'खरा माबायदि सोलिगोन ना रायजो राजाफोर। बेनि थाखायनो आं सानो मिथिबायना, बेबायदि दानथारलायनाय बुथारलायनाय जुमाय लोंनानै जों गोबां नुयोना, मालाबा समाव बिमाखौ देथारो, मालाबा समाव हिन्जावखौ देथारो, बुथारो, फबना दोनखुमायो। नाथाय बेबायदि जानाङा, जों गोबां दुखु मोनो। मानो होनना बुङोब्ला आंबो हौवा माहारि दे, आंबो हौवा जाथि, हौवाफोरनि गेजेराव आंबो सासे, अब्लाबो आं गोबां दुखु मोनदों आरोना। बेनि थाखायनो भिडिअ बानायबाय रायजो राजाफोर। आरो मोनसे आपडेट दंबायो रायजो राजाफोर, जाहाथे रायजो राजाफ्रा लोगोसेनो खोनासंना लाबानो जाबाय। दाखालि भारत उदांस्रि सानखालि दै 15 आगस्ट खालि, 15 आगस्ट खालि आसाम नागालेण्ड सिमायाव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा आरोना बेरायनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानो होनना थांदोंमोन बिथांमोना। बे मायाव जादों मिथिबायना, आसाम नागालेण्ड सिमानि मेरापानि होननाय जायगायाव जादों रायजो राजाफोर मिथिबायना। बे आपडेटखौबो गोबां रायजो राजाफ्रा नुखाबाय जानांगौ इउटुब फेसबुकनि गेजेरजोंना। नाथाय जों गिबियाव मा खालामनांगौमोन मिथिबायना, निउस लाइभफ्राव होनांगौमोन मिथिबायना रायजो राजाफोर। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' मानसिफ्रा थाबैनो जों निउसफ्राव बा निउस लाइभफ्राव थाबैनो होआ, बेनि थाखायसो ना मा मिथिया। आरो जुदि मोनदोंब्लाबो मिथिबायना रायजो राजाफोर, जुदि बे निउस लाइभनि चेनेलनि मानसिफ्रा बा बिगुमाया मोनदोंबाबो मिथिबायना, जोंनि बर' हारिनि सायाव एसेबां गुरुत्व होआ मिथिबायना। मानो होआ होनना मिथिबाय, जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुन जाथिफ्रा गोबां माने मेगन सायो। बेनि थाखायनो जोंनि हारिनि माबा मोनसे जेंना जेंसिफोरखौ बिसोरो मा खालामा मिथिबायना, ससियेल मिडिया बा निउस लाइभफ्राव होआ। मानो होनना बुङोब्ला मिथिबायना, बिसोरो जोंनि हारिनि सायाव गोबां बिसोरहा माने गाज्रि मोननाय दं, हिंसा मोननाय दं बा हिंसा खालामनाय दं मिथिबाय। जोंनि बर' हारिखौ गोबां गाज्रि मोनो बिसोर मिथिबायना, गोबां हिंसा खालामो। बेनि थाखायनो बिसोरो बे हारसानि जाथिफ्रा मिथिबायना, जोंनि बर' हारिनि माबा मोनसे निउसफोरखौ बिसोरो होआ मिथिबायना रायजो राजाफोर। गावसिनि जुदि मिथिबाय गावसिनि हारिनि सायाव जानांगौमोन, आमार अসমीया लड़ा अखम नागालेण्ड हिमात এনেকা तेनेका मारिसे गोबां दावराव जासिगोन ना, दालागै गोबां गरम जासिगोन, जायगायावनो गरम जासिगोन मिथिबायना। दा जोंनि बर' हारिनि सोरबा सासे सुबुङा बुथारजादों, गावथारजादों बा गारि बिखुबजादों बा बुनानै गोबां जखम जादों मिथिबाय। निउस लाइभफ्रा दासिमबो जेबो माने गुरुत्व लायाखै बा निउसफ्राव जों होनायबो नुखायाखै बा होखायाखैनो मिथिबायना रायजो राजाफोर। बेनि थाखायनो जोङो बे भिडिअखौ मिथिबाय, बे आसाम नागालेण्ड सिमा मेरापानि होननाय जायगायाव जा जोंनि बर' सेंग्रा सासेखौ गुलि गावनाय ना, सिलाइजों गुलि गावनाय, बेनिफ्राय गोबां सोंथि सोंनानै सोरखौबा माने सेंग्रा सिख्लाफोरखौ गोबांखौनो बुनानै जखम खालामदों, गारिखौ गावख्रुबदों। बे भिडिअखौ मिथिबाय रायजो राजाफोर जेसेबां हायो शेयार खालाम। मानो होनोबा आसाम सरकारनिसिम थाबैनो मोनहैयो, आसाम सरकारसिम मोनहैनानै जाहाथे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे
थाबैनो मुक्ति मोनो बा उद्धार मोनो बेनि थाखायनो बे भिडिअखौ बेसेबां हायो शेयार खालामना होबानो जाबाय ना रायजो राजाफोर आंनिफ्राय बेखिनिखौनो गुरैयै खावलायबाय रायजो राजानिसिम रायजो राजाफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय दे आं बारा गोबाव खालामनो सानला नोंथाङा जुदि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो आरो जेसेबां हायो शेयार खालामना हो बे भिडिअखौ मिथिबायना रायजो राजाफोर बे आसाम नागालेण्ड सीमा दाखालि 15 आगस्ट खालि ना भारत उदांस्रि खालि जै बर' सेंग्रा सासेखौ गुलि गावनाय बा गारिखौ गुलिजों बा सिलाइजों गावख्रुबनाय बा सेंग्रा जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ बुनानै जखम खालामनाय बे जाथाया जाहाथे बेसेबां हायो मिथिबायना थाबैनो जोंनि आसाम सरकारनिसिम बा भारत सरकारनिसिम मोनहैयो जाहाथे बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो मिथिबाय रायजो राजाफोर लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।